नोंखौ लानानै जोंहा मोनसे गेदेर थांखि दं बेटा नों मा जागोन होननायमोनलाय डक्टर नङा नोङो गाबोननिफ्राय न'आव जेरै सोलियो बेबायदि सोलिनो मोनला बेटा मिथिबायना मानो थाखाय नोंखौ एसेबां गोजान जायगायाव अरुणाचलाव लिंनो नागिरदों नोंखौ लानानै जोंहा मोनसे सिमां दं बेटा मिथिबाय गेदेर मानसि जानांगोन नोङो नोम्फानि सिमांखौ जाफुंहोनांगोन ओमफ्राय नोंखौ मानो रायो नोंखौ मानो बुयो जोंलाय हा बेटा नोंखौ मानो रायो मानो बुयो जोङो जाहाथे नोङो मोजां मानसि जानायनि मिथिबाय दे नोंखौ गोदोर मानसि खालामनायनि जोंहा सिमां दोङो बे सिमांखौ नों जाफुंहोनांगोन Hi guys, welcome back to my channel. So guys, for दिनैनि कन्टेन्टआ खोब गोलाव कन्टेन्ट नङा खिन्थु most interesting आरो clarification कन्टेन्ट लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना स्किप खालामालासिनो जोबजासिम नायदो guys फोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै guys फोर टाइम the show. So guys, फोर दिनै जोंहा एजारनि लास्ट डे माने दिनैनिफ्राय एजार गाबोन माबा 12टासिम नुबावगोन आरो ना न'खराव बेनिफ्राय गाबोननिफ्राय एजारखौ नुनाय नंला दायो माने एजारनि थाखायनो नुवाखै बेसेबा गोलाव लिस्ट बेखौ बायजोबनांगौ सयथिनो ओइ नोंलाय आरो आंनि सिन्दुरखौलाय मानो बुगासिनो एन्जर बायदि नायलाय ओइ नोमादो थां नोमादो नोमायाव ओरैनो उन्दुगासिनो माने बेसेबांखिनि बुस्थुखौ बायजोबनांगोन आरो ना आं दा बे बुस्थुखौ बायनो थांगासिनो दखानाव माहा मोना गाबोन लांनांगोन आङो दायो थांगासिनो एजारनि थाखाय बहुत कुछ बायनो गोनां मुवाफोर दङ आरो अल इन वान मोनो गासिबो अल इन वान होनना बुंदों एकदम स्पेसियेल दखानलै सय बेनिफ्राय नैबे गेटआ नुवाखै बेयाव सिकिउरिटि सासे थायो कर'नाफोर जाबा बेयाव चेक खालामलायबावोसो फाग्ला बहा मोनगोन बेबायदि दखान जानाय लोंनायनिफ्राय लानानै खिनाय हासुनायसिम बुस्थु मोनो होनबाय दा सब बिथिंथ' आरो दा बुंसै बहुत गिदिर माने हायनो हागोन नोंथांमोनाबो खाथि खालानियाव सोरबाफोर दङबा दखानियाबो नै नुवाखै सासेनो मेनेज खालामजोबो खर' गरम जालायगोन सयथिनोबो बबेनि बुस्थु बबेयाव दिहुननो हागोन सोरबा हागिस हरलाय होनना बुंबा माहानिफ्राय दिहुननो हागोन हसाके माथा गरम होजाबो दे सयथिनोबो ओरै बाबा उपरथ' आसे तलथ' आसे आरो सोरगिदिं आसे आरे पापा आरो एफाले एटा रुम आसे सयथिनोबो जालालै नै नुवाखै बाल्थिं आयौ पापा खुवा बुस्थुफ्रा हागा बुस्थुल'के सब पाइयात साय हाय ए दखानि इथिना हर एसे निजे गनि गिदिर भिडिअ आरो बिथि माबा माबि दंबावोसो नै सयथिनोबो जाला पाबा हागिसबो दंबावोसो हागिस गिदिरफोरनि हागिस जारलालै सयथिनोबो आं दहायनो बुंखादों ना पुरा जानाय लोंनायनिफ्राय लानानै खिनाय हासुनायसिम बुस्थु दङ बेयाव आरो बिथिं जानाय लोंनाय उन्दुनायनि फिरि आरो बिथिं माबा मोनसे बुस्थु दंमोन बोखारबाय खोमादां सयथिनोबो जारलासो इथिं माबा मोनसे बुस्थु दंबावोमोन आरो नागिर Inika jabai heterega nobre de mal bustu bilak de moi olo video kuri lo दखाना एसेबां गिदिर मानसिया थायो सासेल' फाग्ला खर' गरम जालायगोन बियो नायदो 10,000नि बुस्थु नै बेसांल' नायनो र' मा बुस्थु सयथिनोबो जारलासो सकायसे जानो थाखाय गोदान बाल्थिं ना मा होनना बुङो बागसबो बायबाय हिफोरखौ सोनानै होजोब्बाय नै हिफोरखौ सोगासिनो ओमफ्राय अबे मा नायनो बाबा बुगाव होग्रा दे गटे सांगो नाङा खोमालै माल बुस्थुफोरखौ बेनिफ्राय स' गाइसफोर जोंहा एजारा दिनै जोबथां नुनो मोनसिगोन नुवाय आं नों जोबथां नुनो मोनसिगोन फुदुंनो खोनालाय ओइलाय सासे आरो नै नुवाखै आइयै सना लोखि आंनि माइनाव दोरबि आखाइखौ बहा होलायना उन्दुदों आइयै ओंखाम मोनजायासै सना मा बुंनो गथ'आ फोराबो जारलासो दे उन्दुदो बेथा उन्दुनो ओंखाराखै नामा ओरै नायहर आं नोंखौ माबा मोनसे बुंनो नागिरदों केमेरायाव नोंखौ लानानै जोंहा मोनसे गेदेर थांखि दं बेटा नों मा जागोन होननायमोनलाय डक्टर दायो बे नोम्फानि इन्जुरनि हंला हंथा माबा
अखाफोर नुहुरलायनाय न'आव उन्दुदोंना देनां नोङो गोदोर मानसि जानानै मा जानांगोन फाखानि आरसिसि 2 थाला 3 थाला दालमिया सिमेन्टजों लुनांगोन बेटा नंगौ नङा हा लुगोन लुआ लुगोन ना मारे दे जों नोंखौ सम नायहैबाय थागोन समसो नायहैबाय थागोन आरो साननैसोनि उनाव नायफैनो मोनगोन नोङो साननैसोनि उनाव स्कुल बन्द जागोन साननैसोनि उनाव नायफैनो मोनगोन दे बेटा दे